सै भाजाबो गैया लाब्राबो गैया गरमनि ना होमबा खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय ओमफ्राय बिदिनो न' सिङाव थानानै मा खालामगोन मा खालामा जायो भिडिअखौनो बानायबाय ओमफ्राय नै दिनै आङो मा होनो न'आवनो पनिर बानायनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांनो गोसोबा नायबानो जाबाय ओमफ्राय न'आवनो बानायो बे जायगायाव गाइखेरा मेनला मोनो नालाय बेखायनो बानायो आरो ओमफ्राय बाजारनियाबो अबेबा अबेबा मोजां जाया ओमफ्राय दा एसे एनै रोंबाय नालाय थ' माथो लाबोनानै न'आवनो बानायफैयो आरो ओमफ्राय गाइखेरखौ फुदुंखाबाय आङो ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर आंखौ दिनैसो नुजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामबा एसे मोजां मोनो आरोना बोलो मोनो बानायनो जि गाज्रि दिन होनांगोन ना मानांगोनथाय दिनै सानबाय आं जि खामानि मावगोन ओमफ्राय खामानियाथ' दै गैयाबा जाया दैयानो फैयासैलाय जोंना बिदिनो जायो ओमफ्राय माने दिनै बोराया ओंखाम जाफैया आरो ओंखाम जाफैया बेखायनो दस्रा खामानि मावनोसै सानदोंमोन आरो गैया जायासै ओमफ्राय बोराया मैयानो लाबोखादोंमोन नालाय गाइखेरखौ पनिर बानाय होननानै आं बेखौनो बानायनोसै ओमफ्रायबो गैया नालाय खामानियाबो गैया होननांसिगोन जिबो सुनो हाला माबो सुनो हाला ना होमबा थ' गिलुं गिलुं जायो दै फैयाबाथाय गिनाय मोनो हामा बाबा ओमफ्राय ओंखाम ओंख्रियाबो मोनसेल' संगोन नालाय नाथुर दं ने नाथुर फिसा आरो ओमफ्राय जानला मानला संनोसै बोराय गैया नालाय थ' नै बिदि मा होनो भिन्दि आलु मथरबो दङ गाज्रि जागोन बेखायनो लगायनानै संलाबायनोसै आं पनिरखौ बानायग्रोनोसै बेखायनो आं बख'नानै लाबाय थाइसेजोंबो जानो हागौ एखमबा थाइसेजोंबो जाया नै बख'नानै लाबाय आङो मालाबा मालाबा बावलायलाङो आंनाबो अरखौ एसे मिडियाम होनानै जादावबा बाहेरानिखौ एसे बायो आरोना एसे गावहांबाय नै ओमफ्राय बिदिनो गावलांसिगोन आरो दा दसे ओरैनो दोनथ'बाय थानोसै ओइ मा दावराव दावसि बिमाजोंबाथाय जेबो जाथारा गाबला गुबला जानला मानला खालामथारो उन्दैयाबो उन्दै होननानै ओइ नै जाहांबाय ओमफ्राय बे दैया एसे साफा जाजासिम माबा फैदों उखुन्दै बे दैखौ एसे गोथां साफा जाजासिम फुदुंबावनोसै आरो एसे लेफुफु दंबावो एसे गोरा जानायनि जाबाय जियाव लखबनोसै दायो खौ खाथुमनोसै आखाइ थाइसेजों जायाहाय मबाइल हमलाय बेखौ खालामलाय बेखौ ओरै गोरा मस्रायदो आरो गोरा जेसेबां हायो एसेबां मस्रायदो ओमफ्राय माबा अजन बुस्थुजों होसिननानै दोनदो आरो ओमफ्राय जेसेबां अजन होगोन एसेबां थाब पनिर जागोन ओमफ्राय एसे लासै मा होनो अजन खम होबा गोबावजों जागोन आरो ओमफ्राय अजन बुरजा होबा दसेनो जागोन आरो ओमफ्राय जोंहा अजन बुस्थुआनो गैया नालाय खस्थ' जायो आरो ओमफ्राय अजनखौ बुरजा होनानै नोंथांमोनहा गोबाव दोननांगौबा अन्थाइ जागोन बेखौलाय मिथिखा ओमफ्राय अजनखौ एसे मिडियाम होनानै माने थाब नांगौबा नोंनो अजनखौ बुरजा होदो ओमफ्राय थाब नाङाबा लासै होदो आरो बियार लोगोफोर लोंनोसै भाजाबो गैया लाब्राबो गैया गरमनि ना होमबा बियारनि कालारा माबायदि जायोमोनलाय मामि बिदिनो जायो ने लोगोफोर बियारनि कालारा गरम बेखायनो लोंबाय बियारखौनो ना माबोरै होनो थान्दा थान्दानो लों लोंदो माबा
जिरानि माबानो आरो मा होनो गोलैगोन दे जिरायग्रोम मामालाय बिनि बिखौ बबाव बिसिलायखो गथ'फ्राबो जारलाथार गथ' मानसिफ्रा लोङो फेगोन गिलासाव लुनानै लों जारलाहाय गथ' गोनांफोरजोंबो बिमाया जौ लोंबाय गथ'फ्राबो लोंफायो बथलसे लोंखांबायनो बिब'आबो दहाय जौ नङा आरो मामि माइब्रानि जाबाय दे ओंखाम ओंख्रि मोनखांबाय दुगैखांबाय 12टा किस जाबाय मामि ओंखाम जाना जाथ'आ मा जानला मोनला लगायलाबायनाय भिन्दि आलु मटर टमेट' नाथुर लगायनाय हा जाथ'आ मोनबाय आंनाबो ओंखाम ओंख्रिया ओमफ्राय बोराय गैयाबाबो गोदाव सोराव जायो फैयाबाबो मोननायालाय मोनखांजोब्बाय आरो बेदर नङालै बाबा पनिरसो बाबा नै बिदि जादों जारलाथारहाय अजन गैया नै अजन ओंखामबो जाखांबाय लोगफोर ओमफ्राय नै जेबो बै कुकारा गोलैबाय थानायनि थाखाय नै बेखौनो होनानै दोनबाय आं आथा दोननायखौनो जाबाय नै खेवनानै देखायनो आं र' जाबाय नै जिनि सिमा थालायबाय थिखोनां र' ओइथिं स्लिम जायो आरो ओमफ्राय बैथिं गुरजिजि जायो थ' न'नि बुस्थु गय खथेबाबो जाबाय नै ओमफ्राय माजों जानाय जायो गाबोनफोर फ्रिजआव दोननोसै नोंथांमोनाबो ट्राइ खालामबानो जाबाय गाइखेर मेनलाफोर सोरनावबा दंबा गाइखेरा जोंनिथिं थाया नङा होमबा दोननोसै बेखौ फ्रिजआव लाबोलायबाय बोराया नै जाथारनोसैलाय बुरैया बोराय लाबोनायखौ होनदो नै बाबा माबा अन्थाव बाथाव महरानो नै ओमफ्राय गोथां आरो मा जारौ खावलाय गोजा ना मा होनगोन ने खावलाय गोजा मेंग' नैलाय ओरै देखायबासो नुयो नै मेंग' जाग्राफ्रा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं बिमा फिसा सेम बाय फिर मिलेंगे औ बिमाया गोखैखौबाथाय राननानै जानो बाथारो बाबा गाबोन जागोन दे बोरैबा मोनोलै बिदि फिथाइफोरखौ नुबाथाय नै मा एसे साइज नायनो साइज मोनथारा आंहा बिदिखौ 6, 7, 8 8थाल' एसे लाबोबावबानो जायोमोन